खुलुमबाय स्टुडिअ दं आं रबिन बसुमतारी। बे समाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव जानाय दावहानि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव थासारिया फिन आरोबाव दुंहाव जानानै फैदोंमोन। दावहा दोनथ'नाय गोरोबथायाव गनायथि जानायनि 4 घन्टानि उनावनो पाकिस्ताना फिन भारतखौ गाग्लोबदोंमन। नंगौ, भारतआ दावहा दोनथ'नायखौ सिफायनायनि सायाव गोख्रों अजद दैखांदोंमोन। भारतनि बायजोआरि नेहाथारि बिक्रम मिश्रीआ बुंदों दि भारतारि रैखाथि गोहोखौ जायखिजाया सिफायनायनि सायाव गोख्रों आरो थि फिननाय होनो बिथोन होनाय जादोंमोन। आमेरिकानि हादरगिरिजों मोन्नै हादरनि गेजेराव दावहा दोनथ'नायनि मावख'आरि फोसावनायनि माखासे घन्टानि उनावनो श्रीनगरजों लोगोसे गोबां भारतारि ओनसोलफोराव फिन ड्रन आरो गुलि गावनानै गाग्लोबदोंमोन पाकिस्ताना दावहा दोनथ'नायखौ सिफायनायनि माखासे घन्टानि उनावनो भारतनि बायजो हायुं मन्थ्रि बिफाना मोनसे गोरा आखु आजावदोंमोन। मन्थ्रि बिफाननि बायदिब्ला रौनियाफोरखौ पाकिस्ताननि मावथायफोरनि फिननायाव गोख्रों राहा लानो बिथोन होनाय जादोंमोन। दावहा दोनथ'नायनि फोसावनायनि उनाव पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शहबाज शरीफआ भारतखौ मोनसे मुगैथाव हुमखि होदोंमोन आरो भारत पाकिस्तान जेंनानि सोमोन्दै बुंदोंमोन। बिथाङा भारतखौ पहलगामनि मुङाव दावहा बायदि थासारि सोमजिहोनायनि दाय होदोंमोन आरो गोबां ओंथि गैयै दाय होदों। बिथाङा चीनखौ फोथायजाथाव लोगो महरै बरनायदोंमोन। आमेरिकानि हादरगिरिजों फोसावजानाय आरो भारत पाकिस्तान दावहा दोनथ'नायनि मावख'आरि फोसावनायनि माखासे घन्टानि उनावनो श्रीनगरजों लोगोसे गोबां भारतारि ओनसोलफोराव फिन आरोबाव ड्रन आरो बेरफ्रुनाय सोदोब खोनानो मोन्दोंमोन। पाकिस्ताननि ड्रनफोरखौ राजस्थान, पान्जाब आरो जम्मु काश्मीराव फिन नुनो मोन्दोंमोन होनना मिथिनो मोननाय जायो। दावहा दोनथ'नाय गोरोबथायाव गनायथि होनाय 4 घन्टानि उनावनो पाकिस्ताना फिन भारतखौ गाग्लोबखांनायनि उनाव पाकिस्ताननि गाहाय मन्थ्रि शहबाज शरीफनि बिथोन बायदियै फिन दावहाखौ दोनथ'नाय जायो। सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला सिनाय मोनै सुबुंफोरखौ बादानि साखाथियाव गिदिंबाय थानाय नुनो मोन्दोंमोन आरो बिनि उनाव भारतारि सासे रौनिया सासे सन्देह गोनां सुबुंजों गुलि गावलायदोंमोन। बे जाथायनि समाव रौनियाया एसे दुखु मोनदों होनना मिथिनो मोननाय जायो। मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। एचएस आरो एचएसएलसी उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रिकर्ड साइन्स, BSS Diploma in EEG and EMG Technology, BSS Diploma in Critical Care Management, BSS Diploma in Hospital Waste Management, BSS Diploma in Hospital Infection Control and Prevention, BSS Diploma in First Aid and Patient Care, BSS Diploma in Physical Assistant, BSS Diploma in ECG Technician, BSS Diploma in Hospital Administration, BSS Diploma in Hospital Sterilization Technician Assistant, Certificate in Dietitian, Certificate in Old Age Care, Certificate Hospital Housekeeping, Lab Assistant, Pharmacy Assistant, Certificate in Emergency Medical Service, Certificate in Pulmonary Function Test एबा PFT Technician, Certificate in Awareness of HIV/AIDS, Certificate in Anti-Malaria Training आरो लोगोसे Office Management Courses, Computer Courses आरो Communicative and Soft Skill Educationनि कर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम भकेशनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 93958990
391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।